गाव गावनि माने न'निफ्राय सोरबा औवा थरसे सोरबा माबा मोनसे इदि दान होलायनासो बानायनाय आरोना नैबेफोर दालांफोरखौ गामिनि रायजो राजाफ्रासो गिबियावनो खुलुमबाय सारमोन दिनैनि मोनसे गोदान भिडिअ सामफ्रोमबो लोगोफोरखौ खौरां लाहरनाय जालायबाय दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनो नाजानाय जोंनि एरिया आरोना बे धिकेआजुलि एरियानि सिङाव थानाय गामिफोर आरो बे गामिफोरनि लामाफ्रा माबायदि बेखौ देखायगोन जोंनि बे धिकेआजुलि एरिया सिङाव थानाय बे गामिफोरनि लामाफ्रा माबायदि आरोना देखायनो गिबियावनो नायनो थाङोब्ला नै सारमोन नैबे जाहैबाय दावगाबुर गामि नै बेबायदिसो आरोना लामानि अबस्थाया नोंथांमोना नायनो हागोन नै सारमोन नै बेबायदि हाखर हाला माने नोंथांमोना नायनो हागोन नै लामाया ओरैबायदि लेथ्रानि हाब्रु रायजो राजानि खस्थ'जोंसो जानाय दै बेफोर लामाया बिदि सरकारनि जेबो माने दा माने बिदि लामानि माबानि बेखौ जेबो मोननाय जायाखै माने नोंथांमोना देखायदोंसो जोंनि हालामनि लामाफ्रा माबायदि माने नोंथांमोना नायबानो जाबाय गारि बारजानाय आरोना लहानि इसे माने होयै दोननाय दं दालांफोरनि लामाफ्रा नायनो हागोन जोङो दायो रुपाजुलि गामियावहाय हाबबाय नैबेयो जाहैबाय रुपाजुलि बेनिफ्राय जोङो नैजों टार्निं लानोसै दायो बेजोंहाय टार्निं गिदिंदो जोङो दायो टार्निं गिदिंबाथाय जोङो ओरै ससे थांबाथाय जों गोजोनफुर मोनसिगोन सारमोन गोजोनफुर गामि मोनसिगोन नोंथांमोना नायनो हागोन नै सारमोन जोंनि धिकेआजुलि हालामनि सिङाव थानाय लामाफ्रा माबायदि माने बेफोरबायदि माने जोंनिया बिदि पाक्कानि माने सिसि ब्लक माबा ब्लक बिदि जाथ'वाखै लामाफ्रा नैबेफोरनो माने बेफोर लामाखौ माने गामिनि रायजो राजाफ्रासो माने खस्थ' खालामनानै माने खोनानै बेफोरबायदि बानायदों आरो ना अखा हायोब्ला जोबोद खस्थ' मोनो जोंनि आरो गामिनि रायजो राजाफ्रा गावनि थैखौ दै खालामनानैब्लाबो गावनि माने जायगाफोरखौ लामाफोरखौ मोजाङै खालामनानै लादों सरकारनि बेफोरबायदि जेबो मोनथ'वाखै दायो जोङो थांगासिनो दं बेलस्रि एरियायाव थांगोन आरोना जोङो नैबेयो जाहैबाय ओरैजाय जाहैबाय गोजोनफुर नैबे गामिया गोजोनफुर बिथिंहाय जोङो दायो सिदा थांगासिनो दङ नैबे गामिखौ मा नाम होनोमोनथाय आङो बावबाय दे बे गामिनि नामखौ नैबे सिगांनिखौ दायो जोङो खेंख्रा दै मोनसिगोन खेंख्रा दैखौ ओरैजाय बारबाथाय माने बेलस्रि एरिया गोलैसिगोन आरोना जोङो दायो जोंनि धिकेआजुलि एरियायावनो दङ दायो बर्थमान जोङो दायो थांगासिनो दं खेंख्रा दै फारसे खेंख्रा दैखौ नोंथांमोना नायनो हागोन नैबे भिडिअनि गेजेरजों थ' सारमोन नैबे गामिखौहाय एसे गोसोआव फैबाय बे गामिनि नामा जाहैबाय सेरफांगुरि आरोना सारमोन दायो माने जोङो नैबे सेरफांगुरि गामिनि लामाजोंहाय थांगासिनो दं नोंथांमोना नायनो हागोन नै गामिनि लामाना माबायदि माने एसे अखा हाब्लानो हाब्रु जायो नैबेयावहाय बाला खोदों बेयो जानो हागौ गामिनि रायजो राजाफ्रा खस्थ' खालामनानै माने नैबे लामाखौहाय बानायना होदों नै हाब्रुआ माबायदि माने बेयो जाहैबाय गामिनि लामा आरो ने जोङो दायो थांगासिनो दं ओरैजाय बेलस्रि फारसे माने खेंख्रा दैखौ मोनथारसिगोन नै सारमोन नायनो हागोन लामाया माबायदि हाब्रु गोजा लामाया हाब्रु गोजा ओइ सेंग्राफोर बलखौ जोना आरोना ओइ गबायलै नै बला बालादारा नुजाबाय लासै लासै थ' सारमोन नोंथांमोना नायनो हागोन नै नुनो हादों नैबे जाहैबाय खेंख्रा दैमा नैबेयो जाहैबाय दालाङानो गैया नै इथिंजाय ओरैबायदि खस्थ'जों माने बारनो गोनां जायो आरो इथिंजाय माने बे दालांखौहाय रायजो राजाफ्रासो बानायनाय दै सारमोन गाव गावनि माने न'निफ्राय सोरबा औवा थरसे सोरबा माबा मोनसे इदि दान होलायनासो बानायनाय आरोना नैफोर दालांफोरखौ गामिनि रायजो राजाफ्रासो बानायो सरकारनिफ्राय जेबो बेफोरबायदि दालांनि माबानि जेबो बिथिंजाय माने फैयाखै नैबे जाहैबाय खेंख्रा दैमा नोंथांमोना नायनो हागोन नै खेंख्रा दैमाखौ बियो खेंख्रा दैमाया आरोना नोंथांमोना खोनाबाय थादों जानांगौ खोमा खेंख्रा दैमा दं होननानै नैबे खेंख्रा दैमा आरोना नै बिथिंजाय जाहैबाय जोंनि धिकेआजुलि एरिया ओरै जाहैबाय माने बेलस्रि एरिया गोलैबाय दे सारमोन ओरैजाय आङो दायो नैबे बेलस्रियावहाय आगान होबाय आरोना बेलस्रि एरियायावहाय दायो आङो बेलस्रियावहाय थांसिगोन ओमफ्राय नैबे जाहैबाय खेंख्रा दैमा नैबेनो खेंख्रा दैमाया नैबेयो नैबे दालां आरोना बे दालांखौ माने गामिनि रायजो राजाफ्रासो खस्थ' खालामनानै बानायनाय नैबेयो खेंख्रा दैमाया दायो एसे देरदों हाजोआव अखा हागासिनो दं हाजोआव अखा हाबा आरो देरो जाहैबाय जोङो दायो बेलस्रि एरियायाव हाबबाय नैबे आंनि मिटारजों आंजों दङ बेनिफ्राय जोङो दायो गिबियावनो बालाबारि गामि मोनग्रोबाय ओमफ्राय नैबेखौ नायनो हागोन नोंथांमोना सारमोना नैबे गामिया जाहैबाय बालाबारि बेवहाय आंनि लोगो दङ मिजिं होननाय भिलेज लाइफ ना सारमोन गामिनि दैज्लां बोथोर दाथ' माने गामिनि जोंनि खेथि मावग्रा सुबुंफ्रा दाथ' माने खेथियावनो मुखुब सोरबा खोथिया फुदों सोरबा गायदों नोंथांमोना नायनो हागोन नै आबाद फोथारफोरा बेसे समायना जोंनि बर'नि नोगोर बर'नि गामि बिथिंजाय बर' गोजा दे सारमोन बेलेग मानसि रावबो गैया थ' सारमोन जोंनि एरियायाव आङो बेखौनो मोनसे ओरैबायदि मोजां मोनोना सारमोन माने जोंनिया साइथिं दंना बे साइथिंखौ बारनानै ओरै जुदि साहा साइथिंखौ बारबाय
हाजो गुदिसिम जोंनि बर'फोर जाहाथे सारमोन रावबो मिक्स मानसि गैया बेलेग मानसि गैया बेखौल' आङो जोबोद मोजां मोनो माने जोंना गावनिनो आंगो गोजा बर' गोजा जोंनि आदै मादै आइ आफा गासिबो बर' हारिनि जोंनि बर' सुबुंफोर जाहाथे हाजोसिम जोंनिया दै बे आरो बिदिनो ओरैबायदि मोजां मोजां समायना जायगा दं सारमोन सोरगोफुरि होननाय नोंथांमोननो देखायगोन आङो बे जायगायावबो थांनानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला खिन्थु लाइक होदो दै सारमोन थ' सारमोन दायो जोङो माने बालाबारि गामियाव दङ जोङो दायो बेलस्रियाव थांगासिनो दङ बेलस्रि माने जोंथ' बेलस्रि स्टेसनाव थाङा दै सारमोन नैबे निजोराजुलि होननाय माने बे सेन्टारावहाय थांनानै इथिंहाय माने बिखुनजोनि गामि दंलै बे बिखुनजोनि गामियाव थांगोन आरोना सारमोन थ' सारमोन बिदिब्ला भिडिअखौ बारा गोलाव खालामला सारमोन एसेयावनो दोनथ'नोसै बेफोरबायदिनो लोगो मोनलायबाय थागोन सारमोन ब्लग भिडिअजों बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै जय बर' हारिनि गोजोन्थों